जौसेनि बारा सोद्रोमाफ्रा दिनै जोंनाव एपिपि दलाव जयनिं जाफैबाय बयखौबो जों गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरबाय कंग्रेसुलेसन आरो जों बजबनानै लाबाय जोङो हारिनि थाखाय नांनो नागिरदों जोंनि बिटिआरनि थाखाय नांनो नागिरदों जोंनि मोनथायनि थाखाय नांनो नागिरदों बेवहाय जोंनि सैथोनि नांनायाव जों खौसे आखाइ हमलायनानै आग फारिलांगोन आरो बे थांखियाव नोंथांमोनाबो जिथु जयनिं जाफैदों जों गोजोननाय मोनदों आरो गोसो गोथारै बजबनानै लाबाय जोंनि पार्टिया जोंनि पार्टिया एपिपि एपिपि साफागुरिनिफ्राय दं टटेल 15 जन साफागुरिनिफ्रायबो बिथांमोनखौ फारियै लानानै फैनानै बायद'जों जयग'खौ लाबोनो खावलायबाय Present for us, you are